गुड मर्निं खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनै माने फेस टु फेस भिडिअ बानायनाया दिनैसो फार्स्ट जादों आरो सिगां मोनसे होनाया बानायदोंब्लाबो माने बेरायनो थांनायखौसो एडिट खालामना होनायमोन नालाय आरो बिदि होगोन होननाबो खालामनाय जायाखैमोन स' दिनै फेस टु फेस आरो भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना खेल खेल बारनी बिलिरनाया दिनै नैबे निजोम रावबो गैयै जों बेरायनाय बे दलंनि एसे गाहायजों जि मोजां मोनसे दै साइडजों फैदोंना दै बाना जानायखौ जावना हरदों खोमा साउन्डखौ जा मोजां खोनादों मोगथाङाव माने भिडिअआव एसेबां मोजां खोनानाय नङा बायदि मोनदां ओमफ्राय नै बे मोनसे दैसा गेरमेर दैसा होनो दैयानो रानदोंसोमोन दाउखा हानानै एसे जाफिनबाय दैज्लाङाव खिन्थु बहुद दै जायो बेयाव बेनिफ्रायनो लोमलांजोबबावसो जोंनि खाथि खाला बै उनखिजा नुहुरनाया जोंनि गामि ओमफ्राय बेनि सिङाव मोनसे दैसा बोहैयो गेरमेर दैसा होनो बे दैसाखौ बोहैलांगासिनो ओरै ओमफ्राय ओइ सिगाङाव आङो सिगां फरायनाय हाइ स्कुल दङ बेखौ बेनिफ्राय थिंखौल' नुहुरनाय जायो बाउन्डारि नुहुरो भिडिअ नुगोन ना नुवा मिथिला सानजों आं जेबो नुवाखै भिडिअ बानायदोंब्लाबो ओमफ्राय नैयाव मोनसे बाजार जायो जोंनियाव थार्सडेआव जायो आरो बेयाव बिस्थिबार बाजार बिस्थिबार स' जों दायो थांफिननांसिगोन थ' आब'मोन थांफिनसै सान्दुं गोसा जालायबाय नै जों थायै थायैनो आंना लोगोफोरा जि मोजां मोजांखा आंनि बिब'फोरा ओइ आब' सासे ओरै फै लामायानो माने दैजों गाज्रि जाजोबबाय नालाय सिगां दा गोदान कनस्ट्राक्सन सोलिगासिनो आरो बानायगासिनो दं दायो लामायाखै थांगासिनो जोंबो दा नोंसा बाबा दंफैयो दखानाव जोंनि न' मोनसिगोन माबायदि मोनदों आब'मोना जों गामियाव बेरायना मोजां मोनदों मोजां ना साथामजों बेसे जानि लिचि जादोंमोन आरो बे समाव जि खुगायाव मोगा मोगिथार नै लिचिया जा बुरजाखा नै नै मेरला दङ लिचि जों जाख'नो हाला आनै मोननो लांसिगोन भुमिकाया लामा लामा जालांबाय थादो बाइकआव गाखोना जाबा बेखौ बै उनाव नुनाय फुलियाना बेयो मुदुफुल फुलि बेखौ आमाया न'आव लांनो नागिरदों गायनो आब'आ हागोन फिथाइ
Malah biasa. Oka sigan bothora oka. Iman सान्दुं गोसामोन दहायो दा अखा हासिगोन थान्दा थान्दा. Mika Bhaigo Srimana थांबाय लामायाव लोगो मोनलांबाय खोमा बारहुंखाखौ अखाबो गिदिर गिदिर गोलैहांदों बारहुंखा बारबाबो मोजांसो मोनो मा बुंनो बारहुंखा बारबाबो मोजांसो मोनो मा बुंनो नायलाय इ बोथोरखौ नुना सोर सानगोन दि दहाय बारहुंखा बारदोंमोन होननानै इमान साफा जाफिनबा दिनै बोथोरा बिराद मोजां होनजायो बारहुंखा बारदोंबाबो दायो थान्दा मोजांसो जाबाय Menamsikan apa? Menamsikan apa? Ayo menambarbaय Spendang oंख्रि नालाय बाद्रायबायबा Spendang फादोब जागोन नामा हेलांसि ना हेलांसि Elangsi मैगं इखान होगोनायाव आरो खिफिबेन्दोंजों आलु निरामिस दायो दिनैनि दिनारखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनोसै ओंख्रिखौल' देखायनोसै ओंखामखौ देखायबाय थाला जानायखौ देखायथ'ला मालाबा देखायनोसै रुनाय ना थावनाय खिफिबेन्दोंजों आलुजों रुनाय खिफि मोनामग्राया ओंख्रि मोनामा ओमफ्राय नैबे आलुजों हेलांसि बेदर बायदिसो नुबाय नालाय बेदर बायदि नुथारदों ओमफ्राय नैबे जोगोनार ओंख्रि साननि नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच इयुनाव नोंथांमोननिफ्राय सापर्ट मोनगोन होनना आसा खालामबाय गुड नाइट एभ्रिवान